खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय माजि जिउ फरायनाय महर लाइन सोनाफोर दामुगो इनफाय ब्लगखौ फोजोबनाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो हरनि सम आरोना हरनि सम सोनाफोर जाखिनि खामानि मावनो आखायाव लादों हराव नङाबानो जाखाया नायदो आखायाव गोबोरखि सिस्टेमनि लादुरा एसे मेथ'खा ना जेन्थ'खा होनो बेखौ फोनदों आरोना सोनाफोर आङो बेबो सोर लाबनाय मिन्थिगौना बिहामजो हायलुरि आरोना गाहाबो सोरनिफ्रायबा ग्रेन्डाराव देखालायनाय मोन्दों ओमफ्राय आग्लायनायखौ बादा आंखौ सोंहरबाय बिदि फोननो नामा नों सांग्रि मोद्दा मोद्दि मोनलायबाय आं मा गोदाव सोराव बेखौ फोननायनि खोथा बुंखो बिलाय मानि मा खारनाव सानबाय आरोना आङो माने गथ' सिख्ला गथ'फोरबायदि लोगो लाहरबाय नालाय आंखौ ओमफ्राय उनाव मोनथिनानै मोनबाय जे गावहा आग्लायबाय आरोना गावहा आथिं आखाइ दाफबजोब्बाय जाहैदों ओमफ्राय आंबो देखानाय दंबालाय लाबोदो देयोबा लाबोनो दोरखार गैया होननानै लागायबाय आरोना सोरनाफोर एसे ओमफ्राय फिसाजो फिसाला उन्दुलांजोब्बाय बिसोर उन्दुयैयाव आं लागायनो हाला ओमफ्राय सोरनाफोर मा होनना बुंनो ओरैबायदि डिजाइनखौनो रोंखाया आंनि डिजाइन आरोना एबार नायदोल' नोंसोरो टेने मा आगर होनांगौ हमनो हाला आरोना गावनो गाव ओमफ्राय मा होनो गोदो हाबायावबो बिदिनो सोनाफोर रावबो फोननानै होग्रा गैयामोन लोगोफ्राव बिदिनो रोंहां हारसिं लागायनाय बे सिस्टेमनिनो आरोना ओरैबायदि फिसाइजों आंनि नाम बिदिल'मोन आरोना मिनिथावथाव ओमफ्राय जाब्राखा माने सिब्रु जालायबाय सिदि ओमफ्राय फुङाव लाफैबाय सनाफोर सुजि एवदों आरोना बोरमा नोंना सना नांबाय एसे ओमफ्राय नै जोंहा नानिनावबो फोनदोंमोन नाथाय धैज्य गैलाबालाय माथो खालामबावनो आरोना एक्सुवेलि बिमाना बारा धैज्य गैयामोन थेवबाबो बिसोर नांसाबबाय नै बिफाजों रायलाय लाबाय नालाय आङो दसे उनाव मबाइल नायै लाबाय नालाय ओमफ्राय सुबाय ओमफ्य गाहाबो फोननो बायदि होनबाय नालाय नायनो मा सना एसे नोंनिखौबो देखायनाय नांथारबाय नालाय सना बेसेबां नांखो नायनो आं आयु नांबायथ' फै बेखौ सुनोसै फै सुनसै मा दे सना दे सुनसै है नोंहाबा माखौ गिखौ मोनामसुफैखो जाबाय र' मोननोसै नोंबो सुजिजागोन ना दा सोंनो सिनबाय थादोंमोन नोंखौ फैदो सुनोसै मा फैदो फै सिदि दाबसेयाव थांनानै फैनानैसो आङो केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना साख्रिनि थाखाय खारदिंगासिनो हाजुनाबो साख्रिनि थाखाय आरोना दासो बुरि हदं मा साख्रि मोनबावगोनथाय आङो दे जाफुंसारथोंसैल' आरोना जाखिनि मावनो आखायाव लादों ओमफ्राय देखायबाय थालायलायासै आङो मा खालामैखो मा माखो देनांफोर खिथानोसै जाफुंसारबा साख्रिया साक्सेसफुल जाबा आरोना मेहेन्दी लासोलायनानै हाबाफारिखौ एसे मावनानै फैबाय आङो ओरैबादि ओंखाम उखैबोलायबाय आरोना आरो थिग बिदिनो दिनैबो आद्रा मावनानै थाङाखै फटाफट टुल्लु खालामसैलाय हाबाफारिफोरखौहाय आद्रा खिद्रा माने मा जले बटरे मोननानै थांखादों आंहा बैयावहाय ओमफ्राय फिसाजों दालि मोननानै थांखादों आरोना नै बेहाय फोमोननानै इमारजेन्सि ओंखाम बिफैयोना ओंखायनो फोमोनखादों आरोना माइरं सुखानाय अरल' होनांगौ न' टेनसन ओमफ्राय नै ओरैहाय आंहा पटल हानाय दङ आरो खावसे कफि हानाय दङ बेखौबो एवगोन ओमफ्राय आरो नै फुरा रेडियानो लरहायलायबाय हालदै बाथोनबो जाबोलायगोनसै आङो बेफोरखौनो खालामग्रोनोसै माबारामबा दे नायदो आरोना आंनि आखलखौ सिदि ब्लगसा अखानायैसो जाफैलायबाय माने मैयानि जाखिनि बे ओंख्रिफोर देखायदोंमोन ना बिनिफ्रायनो आं ब्लगखौनो लायासै सुनाफोर एसे आलदा खामानियाव नांथाबदों ओमफ्राय टेनसनाबो बिराद बेलेग जानानै दङ आंना ओंखायनो आरो बेजों लोगोसे नायगिरिफ्राबो आंना अबेबा थांजोब्बाय बारा अनसायाखिसै आंखौ आरो बेयाव उदासि जानानै जेबो लाब गैया मानो होनबा आंबो जेबो इन्ट्रेस्टखौनो खालामाखैबा ब्लग्सआवहाय आरो बेजों लोगोसे जेबो बेलेग देखायनो हायासैबा बे दैलि ब्लग्सखौ बरिंबो मोनलायलाङो नङा होमबा सोरथो पेटेरफोरखौ नायबाय थानो लुबैनो सोरखौबा नायनोबो हागौ अनजाथाव महरफोरखौ जोंना महराबो गोरा जाहैबाय आरो आलदाबो देखायनो हायाखिसै बेजों लोगोसे नायगिरिफ्राबो अबेबा थांथ'बाय आरोना आंना माला फैबा नायनानै लाइक होनानै गालांबानो जाबाय आरोना नुसनबा लाइक थुब थुनानै गालांबानो जाबाय आरोना अब्लाबो आं ब्लगखौ लानोसै लाग्रा मानसि नालाय एसे केमेराखौबो अन खालामफ्राङो जेब्ला एसे टाइमा मिलायो आरोना थ' दा जोङो नै सिगाङावनो क्लियार खालामगोन ब्लग्सआ नैबेखौ आखिलायनाया जाहैबाय मोनानि आरो बिनि अखानायैनाबो एसे ओमफ्राय आरो नै दिनै आरोना मतलब सानथाम जालायलांबाय ब्लग होनायाबो गद गैया अब्लाबो बिनि गेजेरावनो जायफोरा फाग्लिखौ एसे नायलांसै आङो मा खालामदों मा मादों होननानै नायलांदोंबाथाय अकेसै आरोना थेंक इउ स' माचसै थ' दाबो नायलांबाय थादो बिदिब्ला आं मा लादेरलांनो हाबावो दा नै सान्दुं थिखानि गेजेरजोंबो नै वाटार टेंकियाव एसे थाथ'लायनानै थान्दानो माबा आरोना आवगायलांदों एसे दा भिडिअ लानानै फैनो होननानैहाय गैगोना गैयाथाय मालाबा बन्द'बो जालायलाङो आवगायलांग्रोसै
साइकेलजोंसो आरोना स्कुटिजों फैना साइकेलजों फैनो जादोंमोन ओमफ्राय न'आवबो जेबो एक्टिभिटिस खालामाखै टेनसनानो टेनसनसै होननानै साइकेलखौनो एसे साखाव लांनोसै साननानै साबोबाय आरोना लाबायबो फैबायबो आरो माथोबाव जि जाब्रायनो फैखादां जेरै दं ओरैनो आरोना गादा गुदा बोरैबा जागासिनो मानसिया बोरै नोंना मेथाइया नायदो बारग'आ आरोना मेथाइनिफ्राय मोनसे लायनो थाङो मोनफा मोनफा एरबोयो गैखाथारला नालाय आरो माथो होनबावनो आरो बैयाव गावनि एक्सट्रा आदार बेखौ आं दांनो मोनस्लाबबावलासो 10 थाखानि जाबायना ने बा खेवनो हालायलायबाय हारसिङैनो बाबारे फैबाय नालाय आरो माथो मोखांलाय बसनाफोर लागावनोसै आरोना बेखौ माजों जागोन होनोबा एकदम दा बुंसै मानसिफोरा जायोना जाया मैथ्रुजों जागोन आरोना आं मैथ्रुजों मुदुफुलजोंहाय मैथ्रु थाइसे दंमोन नालाय लगायलायनाय बेजोंनो थेल थेला संनानै जानो सानबाय आरोना गोथावआथ' जाखायो बेदर नालाय एक्सुवेलि मैथ्रुफोरखौ मैसोफोरजों जायोबासो गोथाव मोनो नङा होमबा बोरमाफोरजों खिन्थु आंना दिनै बयलारजों लागावगोन आरोना थ' फटाफट रेडि खालामना लागोनसै रेडि माने हाखाजोबनाय आरोना ओमफ्राय दालिबो मोनखादों बेथ' आंना थाखायो पारमानेन्ट अराय सम दालि मा ओंख्रि होनोबा दालिखौ खोनासंलायाबाबो जागोन आरोना बे थाखागोनखा उनावसो बिनिफ्राय आद्रा खिद्राया आरोना बै आमोलनि गेजेराव एख्ल' जालायनाय सारायखौसो लाबाय आरोना आङो दुंबायानो नै रेडि जाजोब्बाय मोजांथारमोनहाय साराया बेखौ आइजों बिफाजों बिदि खालामबाय आरोना नानि गोरलै जन्म जागोदानाव सुजि एवनानै जाया गस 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 खालामो बेनि सारायनि एवग्राफोरा बेबायदि नर्माल खोस्लिया जायाना मालाय आलदासो जायोना बेना दा खुरखौ खाबाय नालाय आंबो एरो स्टिलनिजोंनो आरोना बेनिया प्लास्टिकनि नङाबा दंफांनि बिदिनोसो एरोना अरजाला दा आं पापर एवनायाव बाहायोमोन नाथाय दिनै बेयावनो संनो लुगैबाय आङो खोबग्रायाबो नै मा होनना बुंनो गेजेरनि हमग्राया गलायलायबाय आरोना बेफोरबायदि आंनि बासन बरतननि हालोदखौ नायबानो बेसेबां गोरिब बेसेबां माहाजोन हमनो हाखागोन सुनाफोर नोंसोर आरोना गरनैसो पासफुरन गारलास्रोलायबाय आरोना एवनोसै बाया मोजां मा फ्रोम एवबाय आंलाय मैथ्रुखौबो गारना होनोसै ओमफ्राय नै ओरैबो जानबोखाबाय भेनखौहाय कफि खावसे दंबावोना मैया जाखांबाय बेखौ लागावनोसै आरोना खाथियावनो ओंखारबाय र' फ्रोम जाबाय बारनानै ओरैबो चालु जागासिनो दङ दै होनोसैलाय आरोना थेल थेला नालाय मैथ्रुआ मोजांबाथ' थाबनो मोनगोन दा मैथ्रुआ मोजां नंगौना नङा खोथाया बेसो मालाबा मैथ्रुफ्रा एकदम रुबाबो रुइया राखेंलायनायसो मोनोना ओंखायनो एसे गियो आं बे मैथ्रुफोरखौबो दै होनोसै सुनाफोरनाय बरिया जाबाय कालाराथ' बरिया हिट जाबाय आरोना ओमफ्राय बेदराबो मोनगुलायबाय नै गुरै जालायलायबाय खिन्थु मैथ्रुआ आं जेरै गिदोंमोन बिदिनो राखेंलायनायसो नै माथो खालामबावनो जाजानायखौ जानांसिगोन जानो हायैखौ मारगुलि होनांसिगोन रोसि ग्रेभि गोथाव बेजों जानांसिगोन आरोना दालिफोर दंखायो नालाय है जानो लुगैनाय बायदि जायासै रागाजोंनो ओंखारबाय आं मैथ्रुनि जात मोननाय लोगो लोगो उदैयाव अरखानाय नालाय रेडि लाबाय बाब नै थालिया आंना मा होनो 120 थाखानि थालि खोमा दे नोंनिखौ देखाया नों गाइखेरनि जागोन थ' लांसै सालादबो एसे हानानै लाबाय बास जाबाय दालि एसे लाबाय बेहाय दे सिनिखौबो देखाया आं नोंनिखौ थुमना लानोसैबो सुनाफोर 120 थाखानि थालिखौ आरोना बैयावसो बनानै लाखाबाय नोंहा नोंनिखौ लाबोदो नोंथां देखायजानो गिदोंबा बुथेथे रागा जोंदों नामा नोङो सरि होनाबाथाय आं नोंजों जालासो रागा जोंदों नोंखौ नायनाङा नों सरि होनाखै मानो मामिखौथ' थिननाया सरि होन नङाबा आं नोंजों ओंखाम जाला आं बैयावसो थांसै आं दे नाया आं नोंखौ नायलाना आं आंनि ओंखामखौसो नायहोदों नामा नोंखौ नायाना साम'सा माथो लायाखै आं लायसै दे आरोलाय माथोबाव सुनाफोर मासुलिनिनो ओंखाम जानोसै दहाय फुङावनो लुस्र'खानायमोन नाथाय मासुलि मानसि नालाय लुस्र'खांबाबो लाब गैया आरोना बिदिनो मैला लायनो नुफिनखायो नुनायावसो आरोना ओमफ्राय जाखिनि आंनि बे सानथामनि एसे थुख्रा ब्लग्सखौनो फुरायै नायलांबाय मानसिया एसे टेनसनाव दं बेखौथ' नोंथांमोननो फोरमायखाबायानो आङो थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय